नोंसोर दा सोरबा सोरबा नायगासिनो दङ ना आंनि बे भिडिअखौ होमबा अननानै लाइक थुना होलांलायनोसै प्लिज। खुलुमबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो। ओमफ्राय आङो मोनसे भिडिअ खालामनोसैलाय दिनैहाय माने साफुन बानायनाय आरो माजों बानायगोन आङो मुदुफुलजों बानायगोन। ओमफ्राय मोनसेया निम बिलाइजों मोननै रोखोमनि खालामगोन आरो। ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ अननानै नायलांबाय थायो। ओमफ्राय माबोरै खालामलाङो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। आं माने नैबे साफुन बानायग्रा दंखायो बेखौ अनलाइनाव अर्डार खालामदों आङो। दा बेजोंहाय आं बानायलांनोसै। ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। ओमफ्राय लोगोसे लाइक मोनसे थुनानै होबानो जाबाय। आरो नैबेयाव लादों आङो हालदै गोथां थुनानै आरो कमेन्टबो खालामनो हागोन। दा बिदिब्ला आङो भिडिअखौ खालामलांनोसै। नोंथांमोनहा अननानै नायलांजोबगोन होननानै आं आसा खालामबाय आरो आंनि भिडिअखौ। बे निम बिलाइखौ आङो माबानानै बेहाय लागोन आरोखि आङो सुनानै लाखाजोबदों नालाय आङो। दा बेखौ बोस्रोदनानै आङो ग्राइन्डाराव होगोन आरो। एल'भेरा दंमोन, आं एल'भेराखौ माबायाखिसै हायाखिसै जाथ'सिगोन बारा होला आं दा ग्राइन्डाराव होनानै लाबाय। ओमफ्राय आं दा मुदुफुलखौ हानानै लाग्रोबावनोसै। बेरे मोदै बियो ओमफ्राय एसे सुनानै लानोसै आङो। जानोसैखौ बोलायबाय आं। बेबायदिखौ सानैखौ गारनांगोन आरो सामानि सिंनि आरो बे बेगर थायोना बेखौ गारनांगोन। गावबागाव बानायनानैबो इउज खालामनो हायो नालाय, ओंखायनो आङो बानायो आरो। आं सिगांनि भिडिअआवबो माने निम साफुननि बानायनाय होखांबाय, नोंथांमोनहा थांनानै नायनो हागोन सिङाव। माने आङो गरम दिनावहाय मोजां मोननानै माने निम साफुन ओमफ्राय लेबु साफुन खालामनो हाजोबो सबजोंनो मोजाङानो जायो। माने जेबो केमिकेल गैला नालाय, ओंखायनो आरो ट्राइ खालामनायनो हागोन नोंथांमोनहाबो। नोंसोरो माबायदि जायो माने गावबागाव प्रेक्टिकेल खालामोबा माने एक्सपिरियेन्सबो मोनो नालाय, बिनि थाखायनो आङो खालामदों आरो। बेखौ दा एसे फिसा फिसा हानानै लाबावनोसै। आं माने ग्राइन्डाराव होगोन नालाय, ग्राइन्डाराव माबाखानोसै आरो खालामनांगोन नालाय। जाजोबनोसै सोमदेसिखौ गोदै। आङो दा बेहाय हालदै दङ ना, हालदैबो होनोसै। हालदैखौबो फिसा फिसा हानानै होनांगोन आरो माने मिक्साराव होनानै मोजाङै गेब्लेनायनि आरो। न'नि हालदै बियो गायनो दोनदोंमोन आङो, गायनाय जायाखिसै। दा बेखौ आङो होनोसै। आङो नैबेखौ दा ग्राइन्डाराव होग्रोनोसै। ओमफ्राय नैबे मोनसेया निम ना, बेखौबो ग्राइन्डाराव होग्रोनोसै आङो। दोनखाबाय आङो। वाव, जा बरिया कालार नै, बिराद मोजां जाखाबाय। कालारानो जि अनथावथाव जाबाय आरो। माने मुदुफुल गोमोननि नालाय, गोमोनाथ' कालारा बिराद मोजां जाखायोना। ओमफ्रायहाय आरो माने हालदै एसे होबायना, हालदैनि कालारजों बिराद मोजां जाबाय आरो। आं दा बिसोरखौ रेडि खालामनानै लाखाजोब्बाय। बेखौ दा नै खुरैयाव लखबनानै लाबाय। दोनथ'नोसै। खामानियाव गासिबो नांजोबो आरो फिसा। आं दानिया नैबेखौ जिरनानै लानोसै। मोनसे मुदुफुलनि मोनसे। आयौ सिखायाव माबा खेंख्रासो थांबाय। आं मोनसेनिबो बानायग्रोनोसै।
मुदुफुलखौ ओमफ्राय नेक्स्टआव बानायसै हानानै लानोसै हानो बिराद मोजां लोगोफोरनि माने ओरैनो खालामजोबगोन आरो आङो नोंथांमोनहाबो बानायनायबानो जाबाय माने दुगैग्रा साफुन बानायनो थाखाय न'आवबो बानायनानै इउज खालामनो हायोना ओंखायनो आङो दा माने न'आवसो खालामनानै दुगैग्रा खालामदों आरो माने न'आवसो बानायबाय थादों आरो आङो नै दा हानानै लाखांजोब्बाय ओमफ्राय आङो दा नैबेहाय ससपेनाव लानोसै बेयाव दै जानबायना ओमफ्राय नैबे दा दहाय हानानै लानाया सबेसा बेखौ आङो बाहाय होनोसै आरो माने बाहाय जानदों नालाय आङो दै गुदुङाव माने आवलायना होबाय थाबा माने सिथाबदों आरोखि बे सिथाबनायखौ माने आवलायना होबाय थानांगौ आरो बेखौ हागासिनो दङहाय गलिहांबाय नै लोगोफोर बे सारायफ्रावबो जायो दै जाननायालाय आं माने गामलायावनो जानबाय आरो ओमफ्राय मोनसे ससपेन फिसाया बेवहाय माबानानै लाबाय नालाय दा मोजाङै गलि होग्रोनोसै आङो दा बाहाय बेरेमोदै एसे होनो नागिरदों बेरेमोदैबो होनो हायो लोगोफोर आङो दा नै एसेबांखिनिखौ होनोसै आङो खालामना होनोसै बेरेमोदै होबायना आङो गुलाब जल सामससे होनोसै बेखौ मिक्स खालामबाय दा आङो नै दहाय बे मुदुफुलनि माबानानै दोन्दोंमोन ना ग्राइन्डाराव होदोंमोन ना लोगोफोर आङो बेखौ दा माने बाहाय होसननोसै आरो जासिगोन दा लोगोफोर नै जाबाय बेयो दा जाबाय नै लोगोफोर माबानानै लाबोबाय आङो ओमफ्राय दा बेखौ माने नैबेहाय डाइस दङ ना बे डाइसआव लुनानै बानायसै आं एबार बिराद अखा हादों खिन्थु आंनि बुस्थु खोनादोंना खोनाया मिथिला ओमफ्राय दा बेखौ आङो फ्रिजआव सोनानै दोनसै एबारहाय बियो निमनि मुदुफुलनि बानायखांबाय ओमफ्राय दा निमनि बानायबावबाय आङो निमखौ एसे खम बानायदों नालाय मोनथामबो बानायबाय आङो मोनथाम बानायबाय आं निमनिखौ ओमफ्राय बेखौ आरो फ्रिजआव सोना दोनसै बेखौबो आं फ्रिजआव सोना दोनदोंमोन ना बेखौ बरनबाय ओमफ्राय दा बरननानै देखायसै आङो बेयो माने मुदुफुलजों बानायनायमोन ना नायदो नोंथांमोनहा नुबायना लोगोफोर नायदो नोंथांमोनहा नाय दा टेस्टनोबो बिराद मोजां जाखायो बेखौ नाय बिराद साइजबो जाखायो जेबो सिथाबाहाय बिराद मोजां नुखायो लोगोफोर बिराद साइज जाखायो लोगोफोर कालाराबो बिराद अन्थावथाव जाबायना नोंथांमोनहाबो बानायनानै फुनो हागोन बा दुगैग्रा साफुनखौ बानायनो हागोन गावबा गावनो आं माने दासान्दि न'आवनो बानायनानै बाहायबाय थादों नालाय मोजां मोनदों आरो आङो बिराद मोजां ना बिराद अन्थावथाव नुखायो आङो भिडिअखौ बाहायनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ मोनसे नोंसोर दा सोरबा सोरबा नायगासिनो दङ ना आंनि बे भिडिअखौ होमबा अननानै लाइक थुना होलांनायनोसै प्लिज अननानै लास्टआव आं बेखौ फोजोबनायाव बुंबाय आरो बिदिबा आङो भिडिअखौ बाहायनो दोनथ'बाय